Facebookआव मेसेज हरबाय सासे सिख्लाया उनावसो मिन्थिबाय आं बेबो फेमासखा गोसोआ गलिलांबाय बिखाया गुलुब मावबाय नायनानै खनसेयावनो गोसो थोलायलायबाय लोगो हमनोसो सानबाय आं बेखौ फसायखाबाय आइनोबो देखायखाबाय आइयाबो राजि जाबाय देग्लायनो लायनो सानखाबाय अबेनि जाखो नोंलाय एड्रेसखौ खिन्थाहरदो लोगो हमहैसै आङो नोंनि आइ आफाखौ आंनि साख्रिखौ खिन्था फैसा बुरजानि होनना फेसबुकआव मेसेज हरबाय सासे सिख्लाया उनावसो मिन्थिबाय आं बेबो फेमासखा गोसोआ गलिलांबाय बिखाया गुलुब मावबाय नायनानै खनसेयावनो गोसो थोलायलायबाय लोगो हमनोसो सानबाय आं बेखौ फसायखाबाय आइनोबो देखायखाबाय आइयाबो राजि जाबाय देग्लायनो लायनो सानखाबाय वेडिं रिंबो बायना दोनखाबाय नोंखौनो आं नेनानै थाबाय फेसबुकआव मेसेज हरबाय सासे सिख्लाया उनावसो मिन्थिबाय आं बेबो फेमासखा गोसोआ गलिलांबाय बिखाया गुलुब मावबाय नायनानै खनसेयावनो गोसो थोलायलायबाय लोगो हमनोसो सानबाय आं बेखौ फसायखाबाय